बेनो आरोना लोगोफोरखौ लाबोनाया मुङानो जाबाय जिउनि आसा गुबुनजों हाबा जाबाय आरोना बे आंनि हिन्जावनि दख'नाखौ लानानै आं फुजा खालामफैदों फैफिननांगौ होननानै आं बे दख'नाखौ लानानै खनसे फन हरदोंमोन खनसे फन हरनायाव आं थांफिनसै होनना बुंदोंमोन दा ओमफ्राय बिनिफ्राय फेमिलि दंखासै होननानै आङो बुंनाय जादों आरोखि हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय फिरसे आंनि चेनेलाव एन्ड दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय पार्ट 2 लाबोलायबाय नोंथांमोननि सिगाङाव जोंनि हिस्ट'रिनि बागै पार्ट 2 लाबोलायबाय नोंथांमोना खोनासंनो गोसो दंबा जोबजासिम नायलांदो स' भिडिअखौ दायो स्टार्ट खालामसै जोंनि मामिया खारबाय आरोना बेखौथ' खोनाखांबाय नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ ओमफ्राय जों हस्टेलाव थानाय समाव मामिया खारलांबाय ओमफ्राय बेनि उनाव बाबाया बेंगलराव दंमोन बाबाया बेंगलरनिफ्राय थांनानै मामिखौ माबायदि नागिरदों नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय जोंना मामिया आगोलाव बिउटि पार्लाराव मावो नालाय ओंखायनो बाबाया बिउटि पार्लाराव नागिरदों आरोना गासिनावबो बिउटि पार्लाराव जेन्ट्सआ एन्ट्रि गैया थेवबाबो बाबाया मामिखौ नागिरदों आरोना सोङै सोङै नोंथांमोना नायलांदों माबायदि नागिरदों आगोलाव फटक लायै लायै सोंदों आरोना फटकखौ नोंथांमोननि सिगाङाव स्क्रिनाव होगोन नायदो आरोना माबायदि जोंनि मामिया ओमफ्राय नोंथांमोना सोंहरदोंमोन मामिया जोंना दंना गैला होननानै दायो बेयो जोंना मामिया दङ आरोना ओमफ्राय बियो गुबुनजों हाबा जाबाय आरोना जोङो गुबुनजों हाबा जाबाय होननानै गामिनि मानसिफ्रा खोन्थाहरदों आरोना जोङो मिथिदों बिदि होननानै बाबाया माबायदि नागिरदों नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय बाबाया नागिरखांनानै जोंखौ हस्टेलनिफ्राय लायबाय आरोना बिनि उनाव हस्टेलनिफ्राय लायनानै जोंखौ बेंगलराव लाबोफाबाय आरोना बिनि उनाव डाइरेक्ट दाउ फारामाव मावनानै बिनि उनाव सासे मानसिया जोंखौ नैबे थार्ड प्लानाव लाबोदों आरोना ओमफ्राय जोङो उन्दैयाव 10 बोसोरावनो फैदोंमोन आरोना बेंगलराव दायो 18 इयार्स जागुलायबाय जोङो 10 बोसोरसोआनो जाबाय खोमा बावबाय आरोना बाहाय माला फैयामोन बाहाय थाबाय जोङो 10 बोसोर लोगोफोर ओमफ्राय गासिबो बिसोरनि भाषाखौबो रोंजोब्बाय बाहाय थानानै बयबो मोजां मोनो आरोना जोंखौ गुबुननि मानसिफ्रा जोंनि कानाडा भाषाखौ रोङो होननानै मानसिफ्रा जोंखौ नोगोर अनो आरोना बिनि गामिनि मानसिफ्राबो जोंखौ सिनायजोबखायो आरोना बिनि उनाव लोगोफोर आङो 15 इयार्स जानाय समाव जिएसपिखौ सोलोंग्रोदों आरोना बिनिफ्राय बाबाया जिएसपिखौ रोङोमोन नालाय आंखौ फोरोंदों आरोना बाबाया आङो 15 इयार्सनिफ्राय सालायबोगासिनो आरोना जिएसपिखौ खामानि जाबा नोंथांमोननो दिन्थियो आङो जिएसपि सालायनायखौ दायो खामानिया जाथ'वाखै नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोना जोंखौ सोर लाबोआ बैहायनो दं आरोना बिसोरो बारियाव बिसोरनि जोंनि खाथिखा आरोना बिसोरना बारिया दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना हाजासे शेयार खालामदो एन्ड साबस्क्राइब खालामदो आंनि निउ चेनेल गोदान चेनेलखौबो जोंनि हिस्ट'रिया बाहायनो जोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बाहायनो जों संसार जागासिनो दायो न'खरै नै लोगोफोर बिसोरना बारिया बेनो आरोना नै फुल गायबाय आरोना नै जोंना न'आ बाहायनो दं खाथियानो दाहाय बाहाय बिबार गायगासिनो आरोना बारिजोब आरोना बिसोरनिबो इसिमखा नै बेनो आरोना लोगोफोर जोंखौ लाबोनाया बेनो बिसोरना बारिया लोगोफोर बे न' आं बाहाय दखान होयोमोन आगोलाव नै बाहाय उन्दैयाव बाहाय दखान होयोमोन आङो बाबाया जोंना नै माबायदि नागिरदों मामिखौ नोंथांमोना नायलांदो गुवाहाटियाव नागिरदों आरोना बाबाया ओमफ्राय नै जोङो बाहाय दिन्थिनाय जादों माबायदि नागिरामोन Hello, madam. You know this? No. हाबनायखौ थां माबा दोनो आंनि हिन्जावखौ नागिरखांनायनि उनाव आङो जोंनि सालाखाथियाव फैफिननानै आं सालटेनाव हाबनानै आरो सालटेनाव हाबनानै मोनसे प्रग्राम दंमोन बे हल्टु सिनालायाव बापटिस्ट चार्च होननायाव बे बापटिस्ट चार्चआव जोङो जानानै फैखांनानै नैबे आङो जिउनि आसा होननाय लेखाखौ लानानै फैदों बर'नि बाइबेल जेरैबो जायैनि थाखाय आङो रेलवे स्टेसनाव थानाय जादों
एखमबा बास स्टेन्डआव थानाय जादों, एखमबा रेलवे स्टेसनाव थानानै नैबे जिउनि आसाखौ फरायनानै आङो खनथाम सिमां नुदों। रेलवे स्टेसनाव आं उन्दुनानै बेखौ फरायनानै खनथाम सिमां नुदों। बे लेखाखौ ओंखायनो लाबाय थानाय जादों। बे लेखाया दासिमबो दङ। बे जाहैबाय बर'नि बाइबेल जिउनि आसा। दा बेखौ आं लानानै फैदों। बेखौ आं फरायनानै एसे मोजां मोनदों बे लेखाखौ। सिमांखौ नुनानै मानसिखौ फैफिननाय सिमां नुदों। आरो आङो लास्ट आरो खेबसे दंबावो, खेबसे बानायबावदों आङो। आंनि आब'नि न'आव फैनानै आङो नैबे खामानिखौ मावदों। आङो सासे ब्रह्म फुजारिनाव हाबनानै बा जोंनि ब्रह्म मन्दिराव हाबनानै बे आंनि हिन्जावनि दख'ना, बिनिफ्राय दख'नाखौ लानानै आं फुजा खालामफैदों। माने फैफिननांगौ होननानै आं बे दख'नाखौ लानानै फुजा खालामदोंमोन। ओमफ्राय बे दख'नाखौ बावनाय बायदि खालामदों। दा मानसिया फैफिनदोंमोनबो। आरो फैफिननायाव माने बियो गामिनि मानसिफोरनाव सोंनानै नाम्बार लानानै आंनो खनसे फन हरदोंमोन। खनसे फन हरनायाव आं थांफिनसै होनना बुंदोंमोन। दा ओमफ्राय बिनिफ्रायनो दा आङो हाला, बिदि जोंहा फेमिलि दंखासै होननानै आङो बुंनाय जादों आरोखि लोगोफोर। हाबानि बाथ्रा पेजआ जाहैबाय 364। नोंसोर आंनियाव लेंहरनायफोरनि थाखाय दा आं बुंफिननोसै। जाय हाबा खालामा लाबा थायो बियो गाहाम हाबा मावो। नाथाय जेथिंबो जिनाहारि जानायाव पापआ गोग्लैयि बायदि सासे हौवाहा गावनि बिहि थादों आरो सासे हिनजावा गावनि फिसाय थादों। फिसायनि मोननांगौखौ बिहिया आरो बिहिनि मोननांगौखौ फिसायआ होदों। बिहिया गावनि मोदोमनि सायाव बिगोमा नङा, बिनि फिसासो। सासेनि मोननांगौ होआब्ला आरज खालामनो खाबु लानो थाखायल' सानैजों गोरोबलायनानै गुसुं सम गावबा गाव थानो हायो। नाथाय नोंसोरो गाव गावखौनो हमथानो हायियाव सैताना पापआव बोलांनो हायिबायदि नोंसोरनो उनाव लोगोसे जाफिन। बे बाथ्राखौ आङो नोंसोरखौ थोनाखै, नाथाय फोरोंदोंसो। नोंसोर बयबो आं बायदि जाथों बेखौ आङो हास्थायो। नाथाय साफ्रोमबो इसोरनिफ्राय मोननाय बोरआ गुबुन गुबुन, सासेया मोनसे आरो गुबुन सासेया गुबुन मोनसे। दा आं हाबा खालामिफोर आरो रान्दिफोरखौ होनो, नोंसोर आं बायदि थानाया नोंसिनि थाखाय हामसिन। नाथाय नोंसोरो गाव गावखौनो हमथानो हायाब्ला हाबा खालाम। मानोना लुबैनायजों मोनसे खालामनानै थानायनिख्रुइ हाबा खालामनाया साबसिन। हाबा खालामनायफोरनि थाखाय आंहा मोनसे थोननाय दं, नाथाय बे आंनि थोननाय नङा, फोरबुनिसो। बिहिया गावनि फिसायखौ दानागारथों, नाथाय फिसायखौ नागारोब्ला बियो हाबा खालामफिना लाबा थाथों। गुबुनफोरखौ आङो बुङो, आं गावनो बुङो, फोरबुआ नङा। सोरबा खृष्टाननि बिसिया जोंनि खृष्टानखौ फोथायाब्ला, नाथाय बि हिनजावा फिसायजों थाफानो गोसो दंब्ला बियो बिसिखौ दानागारथों। आरो सोरबा खृष्टान हिनजावनि बिसिया खृष्टानखौ फोथायाब्ला, नाथाय बि फिसाया बिसिजों थाफानो गोसो दंब्ला